कैसे प्रोग्राम बस तो कैसे प्रोग्राम तुम्हारी तुम्हारी और ना बहुत कुछ है प्रो और वो बस एक बार करी और मैं प्रो भाई और तुमने रो प्रो माइक रख सकता है ये तो तरह से हम तुम्हें ना हाँ तो काम में यार इस तो तीजा बुबनिनो सकाय सका बुबाग्रानि सबिनो पुरा मतिके पुराया दिले मनता मानबनि कलिजाटा হ্যাঁ আইবা বড় ও কাজাম বাইটা দর জরমা বসে লে দর জরম ইউ ধরে কোন কিছু মই জায়গা তামই সম মিয়া খরনি 9:30 পৌনে 10টার দিকে বিজেপি নি গুন্ডা বাহিনীর जों खानाका खरकसा नेतृत्वनि फाइमानि अ एलाकानि न चिनि बेलमुरा गामिनि चिनि 13 सिमना तमाकारी एडिसि केन्द्रनि बिसिङाव क्लाइजाक कायसे चिनि बुथ सेन्टार दंमोन बुथ अफिस आबोनो फायै बरक मिया अर मानिरक शुक्रबाइका मानिरक अरनि तस नस खाइबाइका आबनि यागुलो बरक हरि उइक्लां थाङा चिनि फ्लेक्स बबाग्रानि फटोरावनो बिसि बरक टार्गेट खायै सगु अमो बेलायखायनो बोखानांगनानिखौ किन्तु आबो खोनागुइ चिनि बरक जेबाबे बांखा बिया हाइपानाव जों मा साका आहेरक तांदि केबो आमदि थामजिता तुंदि যদি কেউ যদি থামছি তুংলাই বড় খাইনো जों যদি খাंखाय हांखाय एलाकायाव शान्तिते बुंनाय जोंनायाव शान्तिनि परिबेश तै गोसां तैयै अर इलेक्शन ओंथुं मो इलेक्शनाव जों गोसां पाइना मुसुंगो जों सेबानो अरव बीजेपी रक अयां अर जे सेन्टार दंमानि एकटा सेन्टार पन बरक लिड खेमिया एवं জামানত বাজেব দंना से সম্ভাবনা বেশি বড় মিয়া गोबां मा जागायाव पुलिस दा आरएसएस दा पुलिसनि ड्रेस तैनाय गोबां मा जागा हाबना चेष्टा खायखा किन्तु चिनि वारियर्स रक प्रतिरोध मा खायखा आबुनि परबर कैसे थांखा किन्तु चिनि बर आसुके बांखा आबुनि नगुइ बर किबलि फैखा पुलिस तो उल्टा बर रिपोर्ट देखा पुलिस तो रिपोर्ट दिमान परे एडिशनल एसपी एसडीपीओ रक हरनि बिसिङ अनेक अनुरोध खायखा साका आबुनि परे जों परिष्कारकै साका जुदि द्वितीयबार जुदि माइ गथरां खांखाय जों किन्तु जों आसुगै दंला अबति जों हुइथुनारबि जतनि थै हर दङ जतन सुस्थ परिबेश राजनीति खायनो मुसुंग आं कयनाय जारा हर फारतार सारंनो फातानि 10 तुबुय जेबाबे अर पिस्तल बुम रक्ति जेबर जे फाइमानि आबो बेलाखेन साइया एवं आबो जुदिनो बार जुदिङै दंखांखाय आबोनि परिणाम खराब नाय आं बरनो कयनाय बीजेपी नि जार वार्कार्स रंनो नंनिओ सकमानि गुलि खायनानि सामारक बुम फाटिनानि सामारक अब बन्द खायदि केबो आसुगै तंया केबो याकबागै तंया आबो नरक मुतु नारगै जों 100 मिसे 100 दिया 1000 जों अर कौगी मानो पब्लिक जे वान सुमानो आ वान सुमानो नरक सन्मान दि पब्लिक वान सुमानो नों उल्टा खायखाय नों उल्टा जों उल्टा नाय आसुनो सर जे सक्सेर मुंगै पुलिस सानि कुनै इनफरमेसन छ जों तागो इनफरमेसन याखो जों तिनि रिनाय अर तिनि सर्वदलीय मिटिं दङ सर्वदलीय मिटिंआव जों क्लियर खाय सानाय जदि अमा हायकेनो जुदि खांखाय परिणाम ताउनो जों सेबिया पुलिस प्रशासन बाय नागाय जों अन्यनो जागा जे नगनि हाय आमति रखां मानो अनेक किसुंनानि समाना दं